Hello guys men, Jini video जाहैबाय नोंथांमोना thumbnail नुनानै मिथिखाबाय जानांगौ लोखि फुजा नायगोन आरोना जों नै बिथांजों जों सानैल' एसे खाथियाव फै सानैल' आरोना ओमफ्राय जायगायाव मोनफैखानानै दं ओमफ्राय फैनायखौ देखायासै नोंथांमोननो मानो होनबा हरबो ना गोलाव जाद्रायो ओमफ्राय नै बिथांजों आंजों फैदों बिथाङा बिराद खेस्रा ओमफ्राय दा फुजाखौ देखायनोसै नोंथांमोना नायलांदो मोनफैजेनबायानो लोगोफोर बेयावनो जादों फुजाया Darman sekali